हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दं। लोगोफोर क'क्राझारनि थाखाय मोजां पस्ट फैदों बे जाबाय ग्रेड 4 लेभेल आरो मोनसेया जाहैबाय ड्राइभार पस्ट। दा बेवहाय क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनांगोन आरो बे एप्लाइआ अफलाइन जागोन। आं दायो नोंथांमोननो अफिसियेल नटिफिकेसन देखायनोसै बिनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नैबे ड्राइभार पस्टआहाय टेम्परारि पस्ट जागोन लोगोफोर जों बेखौ नायग्रोनोसै दानिया जों बेहाय नायनोसै माबोरैहाय बेखौ एप्लाइ खालामनांगोन प्रसेसा माबोरै जागोन जों गासैबो डिटेल्सखौ बेयाव नायनोसै। दा जों मोनबाय अफिसियेल नटिफिकेसन बेवहाय फैबाय नोंथांमोनाहाय नायदो डिटेल्सखौ मा नांगौ। दा बेवहाय पस्टआ सासेल' दङ अनलि वान पस्ट दङ आरो कास्टआहाय गासैबो कास्टआनो एप्लाइखौ खालामनांगोन। दरमाहाखौ 15,000 होनाय जागोन फिक्स पेआव लांनाय जादों बेखौहाय आरो बेखौ नोंथांमोनखौ इन्टारभिउ लानाय जागोन। दा बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 21 जानुवारि 2021 क्लास 8 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन LMB थानांगोन होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन। बैसोआ 18 निफ्राय लानानै 43 सिम खालामनो हागोन जुदि ST आव गोलैयोब्ला नोंथांमोनाहाय। दा जों नायोब्ला माबोरै फिलआप खालामगोन होनोब्ला फर्मखौ नोंथांमोनाहाय स्टेन्डार्ड फर्मावहाय लिरनानैसो नोंथांमोना फिलआप खालामनानै साबमिटखौ खालामनांगोन आरो गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन लोगोसे गांथाम फट' कपिस नोंथांमोना हरनानै अफिसाव साबमिट खालामनांगोन। बेनो जाबाय ड्रप बक्सआव नोंथांमोना हैनांगोन बे जाबाय डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज क'क्राझार नोंथांमोना बेयाव थांनानै फर्मखौहाय साबमिट खालामनांगोन। दानिया जों थांसै ग्रेड 4 लेभेलाव नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनोबा बेसेबां फरायनाय जानांगोन आरो साबेसे पस्ट दङ जों बेवहाय नायनोसै। नैबे जाबाय ग्रेड 4 लेभेलनि थ' बे चकिदार पस्टआ नेम अफ दा पस्टआ चकिदार जागोन सासेल' पस्ट दं बेवहायबो आरो स्केल पेखौ नोंथांमोना नायोब्ला 12,000 निफ्राय स्टार्ट जानानै 37,500 प्लास ग्रेड पे दङ 3,900 होनाय जादों पार मान्थआव आरो क्लास 8 पास जाबानो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो मेक्सिमाम फरायनाया जाहैबाय HSLC बा 10 पास जानांगोन होमबासो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन। नोंथांमोना जुदि 12 पास बा एप्लाइ खालामनो हानाय नङा 8 निफ्राय लानानै 10 सिमल' बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनि लास्ट डेटआ गासैबो एखेयानो बैसोआबो गासैबो एखे लोगोसे आरो अफिस एड्रेसाबो गासैबो एखे नोंथांमोना थांनानै स्टेन्डार्ड फर्मावनो फिलआप खालामनानै नोंथांमोना बेखौ हैनांगोन। थ' लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय जानांगौ। थ' बेनोसै लोगोफोर नोंथांमोनाहाय वेबसाइटखौ नायोब्ला नैबेवहाय मिथिगोन जे एग्जामा माब्ला जागोन। नैबे क'क्राझार judiciary.gov.in आव नोंथांमोना भिजिट खालामबाय थाबानो जाबाय बेनि एग्जामनि डेटखौ बेवहायनो एनाउन्स खालामगोन लोगोसे नोंथांमोननि फन नाम्बार इमेल एड्रेसाव गासैबो मेसेज फैनो हागौ बेनिखायनो फन नाम्बार आरो इमेल एड्रेसखौ इनभेलपाव नोंथांमोनाहाय लिरना होनांगोन बेखौ बिनाय दङ। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आरो आं भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय।